लोगोफोर बे आङो जोसा माइरं सुनानै लाबाय मानो होनबा आं फिथा लावदुम बनायनो होननानैहा बेखौ आं दहायनो सुबाय ओमफ्राय सुनानै दैबो रानबाय राननानै ओरैबायदि फ्र जाबाय आरो नै ओरैबायदि मोजां माने दैया थोबसेबो गैला आरो खुगायाव होबोला ओरैबायदि बायसगोन ओमफ्राय नै आखाइजोंबो गेरेबजोब्बाय आरोना ओमफ्राय आं बेखौ दायो मिक्सियाव ग्राइन्ड खालामहरनोसै नायलांबाय थादो लोगोफोरनोबा आं माबायदि फिथा लावदुम बनायो साक्सेसफुल जायोना जाया ओमफ्राय आं ट्राइ खालामनोसो नागिरदों आरोना एक्सपिरियेन्स गैया लाइफआव जिबनाव आं खनसेबो बानायफेराखै ओमफ्राय ना नैबेजों आङो दायो बेयाव आङो सोहरजोबनोसै आरोना सुनानै लाखाबाय नै लोगोफोर नायलांदो थौदो बिदिब्ला लोगोफोर नै जाबादि मोजां जाबाय आरोना नै बेनिफ्राय आं एसे लादोंमोन आरोना ओमफ्राय नै आङो नैबे मिक्सियाव आङो ग्राइन्ड खालामहरदोंमोन ओमफ्राय ना नै खालामखांबाय ओमफ्राय नै जाबादि पाउडार जाबाय आरोना नै लोगोफोर नुदोंना लाइटआ किचेनाव एसे खम जोंदों बावखाय सिनाय मोन्दोंना मोनाखै नै लोगोफोर नै बियो आरो बाबुनि जुस मेचिन ओमफ्राय ओरै खामनायाव नुफा हरदों लोगोफोर नै ओमफ्रायो आं मादि खालामो नायलांबाय थादो लोगोफोर अके नै ओमफ्राय आं नैबेयाव सालिहरनोसै बेयाव एसे सालियाबा गथा गथा जायोनो ओमफ्राय आं सालिहरनोसै आरोना सालिहरनोसै आरोबा नै मोनसेबो गैला बेयाव ओरैबायदि क्लिन जाबाय आरोना ओरैबायदि बिउटिफुल जादोंना नै गदोंना लोगोफोर गदोंना लोगोफोर नै जे नै नुदोंना थौदो बिदिबा आं लोगोफोर जल्दि खालामहरनोसै अके नै इसोर प्रभु इसोरलै जि फार्स्ट टाइमसो बनायदों जाहो जेरैबाबो जाहो साक्सेसफुल टटेल गासैजों बेसेबां पाउडार ओंखारबाय लोगोफोर मिथिबायना नै ओमफ्राय नै आं बेयाव खामदोंमोन ना ओमफ्रायो नै जाबाय आरोना बानायहरनोसै थौदो लोगोफोर बेखौ एसे दै होनानै आरो एसे नाबावनोसैलाय होमबानासो जागोन ना थौदो लोगोफोर बेयाव आङो दै एसे सारस्रिनानै लाबाय ओमफ्राय दै सारस्रिनायखौ नैबेबादि आखाइजों नाखननांगौ ओमफ्राय आं नाखननानै लाबाय आरोना ओमफ्राय दाखालि आंनि मामाया फैदोंमोन ना ओमफ्राय बेबो बिदिनो खालामदोंमोन आरोना फिथा लावदुम बनायनायाव फिथा लावदुमनि रेसिपियाव ओमफ्राय आं बिदिनो खालामदों मानो होनबोला फेरेदखानाय फिथा गुन्दै देखानायखौ डाइरेक्ट फिथा लावदुम मालाबाबो बानायनो हायानो गावस्रायोनो आरोना ओमफ्राय फिथा गुन्दै बे माइरं गुन्दै गोरानखौ दैजों बेबादि एसे नाफुन्दिना लानांगौनो सिरलादोब ओमफ्राय सिरलादोब खालामनानै ओमफ्राय बेखौ एसे सालिनांगौनो आरोना ओमफ्राय ना होमबाना आथा जानानै फिथा लावदुम गुरै जायोनो थौदो मादि जायो नायनोसै नै लोगोफोर नै जादों जानाया ओमफ्राय दा उनावसो बोरै जायो मिन्थिया लोगोफोर नै बियो सान्द्रिया लोगोफोर आं बेयावनो इदि खालामहरदों आरोना नैबे फिथा गुन्दैखौ लाबाय ओमफ्राय दैजों नानायखौ लाबाय आं बेयाव ओमफ्राय बेयाव इदि खालामहरनोसै आरोना गामियाव थानायबालाय मोजां सान्द्रि मोनगौमोन ओमफ्राय दायो जोङो गामियाव गैयाना ओमफ्राय सान्द्रियाबो नै बियोसो माखौ लादों आङो नोंथांमोना मिथिगौ बै गाइखेर गुदुं फुदुंनानै जानाय समाव बे सान्द्रिजों खोबो आरोना नै बेखौसो लादों आङो नै आंनियाव माने गैयाबा ओमफ्राय नै ओमफ्राय बिथिं गदों आरो नै आं बनायहरबाय नै लोगोफोर नै सान्द्रिजों इदि सालिनांगौ ओरैबायदि स्मुथ जायो र' नायनोबा लोगो नै ओरैबायदि स्मुथ जादों नैबेयाव सालिहरनाया अके लोगोफोर नैबे खुरैयाव आङो नैबे फिथाखौ होदोंमोन नैबेखौ ओमफ्राय बेयाव होनानैहा नैबेयाव नारेंखल एसे दोङो बेखौ होबाय ओमफ्राय नैबेबायदि स्टाइलाव आं बेयाव होनानै बानायहरदोंमोन आरोना लोगोफोर
दायो जाबाय बिदि बानायदों आरोना आङो बिथिं होनानैहा